आं जोंनि बर' मिडियानिसिम हामलायथि जासिहरग्रोबाय रंजालि बैसागुनि आरो नोंथांमोननि मिडियानि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरनिसिमबो आं रंजालि बैसागुनि हामलायथि जासिनायजों लोगोसे बर'लेण्डनि साफ्रोमबो रायजो राजानिसिम सान्थि गोरोबलायनाय आरो खौसेथि रंजालि बैसागुआव लाबोनो हाथों। बारदै सिख्लाया जोंनि गेजेराव गासैबो गेना सानगोथे जोंनि जा मा होनो बिजानुफोर दङ बेखौ जोंनि बर'लेण्डनिफ्राय गोजान खालामथों, बेखौ आं इसोरनिसिम अबंलावरिनिसिम आर'ज गाबबाय। नोंथाङा जागायजेननायनिफ्राय लानानै दिनैनि जोबथा बुब्लिसिम सिडली समस्तियाव रायजोफोरनि अननाय आरो थांखि लानायखौ माबायदि नुदों? आंहा गावनि सायाव खोब आत्मबिश्वास दङ आरो नैबे 19 नं सिडली चिरां बियाबनि 2,19,000 जोंनि जा भटार्सफोर भारतीय नागरिकफोर गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सोद्रोमाफोर जोङो अनलायनाय आरो खौसेथि बे बान्दोजों गोरोबलायनायनि बान्दोजों थांनाय 5 बोसोराव मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएलआ सरकार दानाय समाव खामानि मावबोदों आरो बे बारावबो जोंनि 2,19,000 बे 19 नं सिडली चिरां बियाबनि 2,19,000 जोंनि मानसिफ्रा भटार्सफोरा देग्लायबो जोंनो इउपिपिएल दोलोनो बिथांमोननि अननाय आरो आशीर्बादखौ होनानै जोंखौ देरहासार होगोन आरो 15नि गेजेराव जिखिनि देरहागोन बिनि मोनसेखौ 19 नं सिडली चिरां बियाबखौ रोखा खालामनानै होगोन बेखौ आं फोथायनाय दङ आरो बे आर'जखौनो जि सासे सानैया दासिमबो गोनो गोथोआव दङ जौगाथाय गोरोबलायनाय आरो खौसेथि सान्थिखौ नोजोर बोनानै बिथांमोनखौबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मानगोरिया प्रमद बर' बिथांनि दोलो इउपिपिएल दोलो आरो बिथांनि आशीर्बाद आरो बिथांनि आस्था आरो बिश्वासनि सायाव बिश्वासखौ आंनि सायाव दोननानै जा बिबानखौ आंनो होबाय बे बिबानखौ आं मावफुंनो हागोन होननानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं गुरै खावलायबाय। 19 नं सिडली समस्तियाव जागायजेननायनिफ्राय बेखेवथिनि जिखिनि डेट फोसावनायनिफ्राय दासिमबो जोङो हिंसायारि जाथाय गैया आरो नोंथाङा उपिलसिमाव माबायदि रायजोफोरखौ गोजोननि थाखाय मेसेज होनो सानदों? रायजोनि मेन्डेटआनो जादों दिनै सान्थिनि थाखायसो, खौसेथि आरो गोरोबलायनायनि थाखायसो गासैबो जाति जनगोष्ठीया आखाइ हमलायनानै सान्थिखौ दिनै इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो मावफुंनो हादों आरो जोङो मेइनलि नैबे 19 नं सिडली चिरां बियाबाव सान्थिखौनो मन्त्र हिसाबै लानानै न'खर न'खर गिदिंदों। 1365टा 1365टा गामियाव बा सुब्बायाव जोङो हाबजोबना न'खर न'खर गासैबो बे सान्थिनि बार्ताखौनो होदों आरो सान्थिनि सार्थआवनो 19 नं सिडली चिरां बियाबाव जोंखौ सापर्ट होगोन होननानै जोंनि रायजो राजाफ्राबो जोंनो बाथ्रा होदों आरो बेफोरबायदिनो जों आवगायलांबाय थादों। नोंथांनि देरनाया बेसेबां कनफिडेन्स दङ? आंहा 100% आंनि जा माइन्ड आंनि जा आत्मा बियो दिनै 100% देरहानायखौ बुंदों। आं बेखौ अहंकारि बुङा बेसेबां पार्सेन्टआव आं बेसेबां जौखोन्दो मोननानै देरहागोन, खिन्थु मोनसे खोन्था दिनै रायजोनि जा सान्थिनि सार्थआव जा मेन्डेटरि मोनसे सिन्ताधारा बे सिन्ताधाराखौ नायोब्ला बिपिएफआ 30% बारा मोननो थांनाय नङा। अल अभार बेसेबांसो आसा दं नोंथांमोननि दोलोआ? अल अभार आउट अफ 15 12 कनफार्म जानानै दङ, बाखि मोनथामखौबो हयथ' इसोरा जोंखौ हेफाजाब खालामोबा जोङो काभार खालामनो हागोन। जोङो मोनथिनो मोनदों थांनाय बारावहाय नोंथांनि दोलोनिफ्राय बा जिहेतु बसुमतारी हिसाबै बिथाङा दारायनाय जादोंमोन, बेवहाय बिथाङा खमैबो 31,000नि बांसिन भट मोननानै बिथाङा देरहादोंमोन। खिन्थु बिनि गेजेरावहाय माखासे ओइबारनि खेबाव माखासे बाहागोफोरखौहाय दानख'नाय आरो माखासे बाहागोफोरखौ सोदेरनाय जाबाय। दा बेनि खेथ्रआव माबा मोनसे गोहोम गोग्लैयो नामा नोंथांनि? जोंना साबसिन जानायनि सम्भावना दङ। जेरै बङाइगाव पार्टआ आगोल बङाइगाव सेक्टराव थांदोंमोन माबायावहाय मा होनो LAC बेयाव, देग्लाय बेखौ डिलिमिटेसन खालामनायनि गेजेरजों बिटिसिआव लाबोजोबनाय जादों। बिटिसिनि जिखिनि भटार्सफोर दङ बे भटार्सफोरनि 70%आ जेराव इउपिपिएल दोलोनो सापर्ट होगोन। जों दिनैनि जोंनि मोन्दांथि बायदिब्ला आगोल जेसेबां जोंना दिनैनि जा MP जयन्त बसुमतारी बिथांनि समाव बिथाङा MLA गेलेबा जेसेबां देरहादों बै पार्सेन्टफोरखौ नायोबा देग्लायनि देरहानायनि अनजिमा हयथ' बारा जागोन, खमायनाय नङा। नोंथांनि रुजुनाया सोरजों जागोन होननानै नोंथाङा सानो? रुजुथायखौ आं दिनै नुवाखै।
मानोना आं गावखौ खोब कनफिडेन्स माने आं बिदि अभार कनफिडेन्सनि बाथ्राखौ बुङाखै आंनि आत्माया मोनसे कनफिडेन्स बिल्डिं खालामदों बे कनफिडेन्स बिल्डिंनि गेजेरजों आं हमदांनो हादों देरहानाया रोखा आरो बेवहाय कन्टेस्टनि बाथ्रा फैनो हाया रैखाथिनि खेथ्रआव पुलिस प्रशासनखौ मा खावलायगोन सार खारन जोङो इलेक्सननि बिटिसि हालामाव नोंगौ मोन 15 बियाबाव बबेबा फिसा फिसौ जाथाय जालांदों बेफोर गावबागाव जिल्ला आरो गावबागाव माबानि बे इसु किन्तु आंनि साननायाव नैबे जोंनि चिरां जिल्लायाव जा एडमिनिस्ट्रेसन बे एडमिनिस्ट्रेसना खोब स्ट्रं आरो खोब पांक्चुएल आरो खोब माने पाब्लिकजों रिलेसन खालामो गतिके जोंनि जा दिनैसिम जा नुथाय बे नुथायखौ नायोब्ला जोंनियाव बेफोरबायदि कुनु जाब्रबथाय जानाय नङा आरो शान्ति भाबैनो 9 तारिखसिम इलेक्सन होजासिम बे बिसायख'थि होजासिम बा भट थुनो थांजासिम बे जाफुंगोन बेखौ आं फोथायनाय दं मोनसे खोथाखौ सार एबारनि खेबाव रायजो राजाफोरा नोंथांनो मानो थाखाय भट होगोन मानोना UPPL दोलोआ आसामाव नर्थ इस्टआव बयनिख्रुइबो सिगांसिन मोनसे सोरजिजानाय बा दाजानाय माबा दोलो राजखान्थि दोलो जाय राजखान्थि दोलोखौ जोङो दिनै शान्तिनि मडेल हिसाबै बिटिसिआव गायसननो हादों आरो बे शान्तिनि मडेलखौ स्वयं प्राइम मिनिस्टारानो माने बिटिआर मडेल हिसाबै गुबुन गुबुन अशान्ति जायगायावहाय शान्ति गायसननायनि बाथ्राखौ गावनि मन की बातआव बुंदों बेल' नङा आसामनि नर्थ इस्टनि गुबुन गुबुन स्टेटआवबो UPPLनि जा बिटिआर शान्ति मडेल बे मडेलखौ गायसननो थाखाय गुबुन गुबुन जायगायाव UPPL दोलोखौ बाहागो लानो खावलायदों बेखायनो शान्तिनि थाखायनो शान्ति फैयोब्ला जौगानाय फैयोब्ला नोङो हेल्थ सेक्टरानो होन एडुकेसन सेक्टरानो गासैबो सेक्टराव जोङो माने मोजां खामानि मावलांनो हायो बेखौ रायजो राजाफ्रा 21st सेन्चुरिनि लेखा गोरों रायजो राजाफ्रा गियानि सुबुंफ्रा मिथिगौखाय दिनै UPPL दोलोनो भट होगोन बेखौ आंहा फोथायनाय दं आरो बेनो जोंनि मोन्थोर